Tipra mata long live. Tipra mata hai rokum. Tipra mata hai rokum. Tipra mata long live. Tipra mata long live. 살가 가미요 প্রায় নখুং পুংচার আট পরিবার ত্রিপুরা মথানি নাহারমুং গ্রেটার ত্রিপুরাलेण्ड ত্রিপুরা दफानाव थांनानै तामहनैबा बायथांनि हावो जों बायथांनो गमरनानिफ्रायनो थांदोंगो बायथांनि पपुलेशन खायजागै दङ आयेंनारनि सालथुगै फाय दङ आवो मोथाकमाया जोंनि बायथांनि अस्तित्व बायथांनि मोथांमुं आबोनो तुयै जोंनि नाहारमुंनो हामजागै जों ग्रेटार ত্রিপুরাलेण्ड बाक्साखाय ग्रेटार ত্রিপুরাलेण्ड खाय बियां फायसिं तुय हिसाबो एडिसि एलाकाथ' दङ एडिसि एलाकाबो दंनाय एडिसि एलाकानि फातारो जोंनि बर' रक जे दंमानि आमचाय रकनो तुयै ग्रेटार ত্রিপুরাलेण्डनि जोंनि दाबि ताबुक जेराव जों सावै दङ जबा खालाय दङ मिटिं खालाय दङ मिছিল खालाय दङ दिनैबो हायनो जोंनि नाहारमुं जों बायथांनि हावो बायथांनि रायदा बायथांनि सासन नो नारकनानि बागै दिनै नाहारमुंनो हामजागै आठ परिबारनि 18 भोटार्स दिन फायका जों खाख्लायो हायख्लायनो सालथुगैनो किसा खालाय फायमानि बिसिंथि खालाय जोंनि थानसा बाक्सा होननाय जों नाहारमानि त्रिपुरा मथानि जोंनि बुवाग्रानि लुवाजिमाबाय जोंनि बुवाग्रानि नाहारमुंबाय जों जत्तनो तुरुक थानसा अंनाय ताइबो थानसा अंनाय फायसिं फाय दङ अबनि बागै जे फाय मानजाक फायनाय त्रिपुरा मथाव जे जइन खायफायनाय तिनि जत्तनो बुवाग्रानि इंगै ताइ त्रिपुरा मथानि इंगै जों बेबाकनि इंगै जों बरनो लामसगौ हामबाय।